लांफैदो दा खालामनो थांगासिनो दङ आरोना लोगोफोर दिनै ब्लगखौ नायलांबाय था गाइस नै जोङो मोनफैबाय जाय जायगायाव माने बेवहाय स्टुडिअ दङ आरोना ओमफ्राय बेयाव जों ओंखारगोन नै लोगोफोर मोनफैबाय बेयावनो आरोना स' लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर नै मोनफैबाय फैद' फंबाया बेस्राव नै दोननो हायाखै नै सासेया बानायगासिनो दङ हाय ना बुं आदाया आंनि फार्स्ट शर्ट मुभिनि एडिट बानायगासिनो दङ आदा नै बेहाय ओंखाम बानायगासिनो दङ नै लोगोआ नै ओंखाम गोजा फैनानै आंहाबो ओंखाम मोनजाफैबाय नों संनायनासो ओंखामखौ सङो ओइखौ नाखौ संनाय बेसरखौबो संनाय बेसर मैद्रु बेसर नालाय नै ओंख्रि रानगासिनो दं ना आं संनाय खम टेस्टि जादों जानाय टेस्टि जायाखै मस्ला मस्लि जेबो होआखै अ लोगोफोर नायलांबाय था नै जानोसै जोङो मोनजाथारसिगोन जानोसै रेडि जाबाय मोनजायासै खाजि मोनजाया बानलु मोनजाया आं जाबाय दे जाग्रो दे नै लोगोफोर जोङो फार्स्टखौ जाना होग्रोबाय आरोना लोगोजों आंजों ओमफ्राय दा बिसोरो संनानै जाफिननांगौनो लाइटआ एसे माबा जादों सासे मेगल फैदो रायलायगासिनो फंबाया नै ओंखाम संफिनदोंमोन एसे मोनबाय इयावनो दोननांगौ नामा इयावनो दोन गाइस नै शुट खालामनो थाखाय देलायनो नागिरदो दख'ना गानसै आरोना माने आंनि दिनैनि पार्टआ एक्टरखौ लोगो हमहैनायनो आरोना स' बेनो लोगोफोरनो देलायगासिनो जा फाउन्डेसन मेकआपफोरखौ फुला फुलि होजोब्बाय ओमफ्राय फेस पाउडारखौ लायलाय फेस पाउडार महर गैयि मोखांखौ एसे देलायनानै मेकआप लाबासो मोजां नुगोन ना नङाबा बोरै जाथारनो माबा माबि दायो खामब्रें बेनो शुट खालामदो होनलायलायगोन एसे देलायनांगौ लोगोफोरनो देलायगासिनो दख'नाबो गानखांजोबा गाइस नै ओंखारखांबाय आरोना ओमफ्राय दा बैहाय माने दैमायाव माने एसे पार्क बायदि दं आरोना ओमफ्राय बेयाव लानो थांनो नागिरदों शुट स' लोगोफोर नायलांबाय था नैया आदामोना ओमफ्राय नैबेनो आंनि एक्टर जागोना आदा मा नाममोन मिथिंगा आदा मिथिंगा ओंखारगासिनो दं दे अ शुटिंआव आदा थाबनो नुगोन थाबनो फैगासिनो दङ मामोनथाय शर्ट भिडिअ नामा आदा जों खोनासंनाय आं मिथिया नोंखौ नेनो मानो शर्टआवबो मोनफैगोन आरो अ जादुगा खोमाथाय एक्टर guys नै थांगासिनो दं दायो जोङो स्टिंनानै थांसै मारै थांगोन बेसकुरिसो लांखो iya बेहा बाइकजों थांगोन जों कारजों थांसै नै स' लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर नै गाखोबाय काराव ओमफ्राय नै उनाव आगै दं
मेकअप लायाखै गावसोरना मालाय मेकअप लानानै देलायबाय आंहा गोलोमजोब्बाय गावसोरनि थाखायनो मोख्रि ग्रिस नुस्राबाय नै देलायनो गाजा Sampai singaw guys. जोब्बाय दा थांफिननोसै आरोना दिनैनि भिडिअ बेखिनियानो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब एन्ड लाइक खालाम ना मा होनो आरो दा जों सर्ट मुभि बानायनाय उल्टां फाल्टां सर्ट भिडिअआ थाबैनो फैगासिनो दङ नेनानै था लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो थाबैनो लोगो मोनफिनगोन टेक केयार बाय बाय